लादोंमोन एक्सट्रा पेट्रल बथलसे लादोंमोन इनि उनावहा लाइटार लादोंमोन इनि उनाव जोङो हमनो हाबाय हमनो हानानै गिर्जा न' सावग्रा गिर्जा न'नि फैसा खावग्रा मोसौ सिखाव दिनै सासे हमजाबाय लोगोफोर। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायनानै लाबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जुदि नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालामगोनखौ नोंथांनिसिम मिजिंथिनाय थाबाय। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअ मोसौ सिखाव गिर्जा न' सावग्रा ना मा नोंथांमोना नायनानै लाग्रोदो आरो। ভৈরাগুড়ি ওচৰত আচ্ছা কিয় আহিছে ইয়াতে কিয় আহিছিল মই মোৰ তাত ধান ৰুবৰ কাৰণে মানুহ গৈছিল दिनै मोनहाबाय नै रायजोफोर बेनि मोखांखौ नायनानै लाबानो जाबाय आरो बे भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे उन भबिष्यताव गावनि न'खरनि मोसौ गोमाया बा न'हारि सावजाया बे बांगाल दै बे बांगाल बेखौ मोजाङै शेयार खालामना होबानो जाबाय सौखौ मोननाय जाबाय। ओरैबायदि बांगाल माने पेट्रलबो लादोंमोन एक्सट्रा पेट्रल बथलसे लादोंमोन इनि उनावहा लाइटार लादोंमोन इनि उनाव जोङो हमनो हाबाय हमनो हानानै इनि उनावहा सासे गार' हिनजावफोर गथ' सानै गोनां ओमफ्राय बिनिफ्राय बेंगालुरु ना माबा थाहैनो इनि उनावहा थ' बियो माने बिजोंबो फन रायलायना मायोमोननो इनि उनावहा बा बियो माने खुरांखौ माने फंसेबो मोजां सिखार लायाखै आरो बे गिर्जासो सावना माय एक्सट्रा पेट्रलबो लादोंमोन आरोना इनि उनाव लाइटारबो दङमोन बाट नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामना हो। अब्ला लोगोफोर, भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट सेक्सनाव बुंहरब्लानो जाबाय। गोजोनथोंसै, बाय।